आनाया ब्रह्मआ जोंनि बियारतानिसिम जेबो कनसेन्ट लायाब्लानो आरो खनगिरि लिरगिरि देंखोगिरि बिथांमोननिफ्राय कोनो कनसेन्ट लायाब्लानो बिथाङा बे भिडिअखौ दिहुननायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बिथांखौ जोङो थाबैनो बे मेथाइ इउटिउबाव हगारनायखौ बिथाङा बन्द खालामनांगौ। इउटिउबनिफ्राय बिथाङा डिलिट खालामनांगौ। जोंनि बियारताया बिनि सायाव जोङो आयेनगत भावे जुदि बिथाङा जुदि बेनि खेत्रआव निमाहा बियाब्ला आरो बिथाङा जुदि जोंजों कनसार्न खालामाब्ला जोङो बेखौ जा जोंनि कपिराइटनि अथरिटि दङ बे हिसाबै जोङो आयेनगत भावे जोङो मुभ खालामनाय जागोन। मोनसे जाहोननि थाखाय जाय जाहोना निखि जोंनि बर' समाज आरो जोंनि बियारतानि जों साफ्रोमबो जोंनि मेम्बार्सफोरखौ दुखु होदों आरो दुखु जों दिनै फोरमायनो गोनां जादों, बाध्य जादों। बेखायनो जों दिनै बे मिडियायाव ओंखारदों। जों साननैनि आगोलाव दानि बर्तमान जाय मेथाइ महरगिरि हिसाबै ओंखारफुनाय आनाया ब्रह्म बिथाङा जितु मेथाइ थाफ्लि बुना जौ लोंनाय जा मेथाइ बर' मेथाइखौ बिथाङा फिउजन खालामनानै भिडिअ गावनि मेथाइ होननानै प्रकाश खालामदों आरो बिथांनि बे दामनायखौ जों नुनो मोनदों मिडियानि गेजेरजों जों खोनादों आरो खोनासंदों। जिहेतु बे मेथाइखौ जोङो जोंनि बियारतानिफ्राय थांनाय 2001 मायथाइयाव जों बेखौ गावनि अनसुंथाइ होनानै रैसुमै खबाम भलिउम 1 and 2 जोङो केसेट बानायदोंमोन। बै समाव केसेटमोन, डिस्क गैयामोन। जों बिब्दिहै आं बै समावहा बे जोंनि बियारता बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि आं जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो आंनि दैदेननायनि गेजेरजोंनो जों माखासे जोंनि महरगिरिनिफ्राय गोदान मेथाइ खनगिरि आरो लोगोसे फक सुबुं मेथाइ जेखौ जोङो खुगा मेथाइ होनना बुङो बे खनगिरि लोगो नांज्लायनानै जों बे रैसुमै खबाम भलिउम 1, 2 बे केसेटखौ जों दिहुनदोंमोन आरो बेयावहा जों नुनो मोनदों दा बे केसेटआव थानाय जितु जों दिहुननाय नैबेमोन रैसुमै खबाम बे भलिउम 2 बे भलिउम 2 आव थानाय जितु जोंहा बे खुगा मेथाइ खनगिरिफोरनि बेयाव कालेक्सन दङमोन 8टा मेथाइ दङमोन 8 जना खनदों। बेनि गेजेराव साइड बियाव थानाय 1 नाम्बाराव बिमला बर' नार्जि खननाय थाफ्लि बुना जौ लोंनाय बे मेथाइखौ बिथाङा खनदोंमोन। दायो जों नुनो मोनदों बे मेथाइखौनो आनाया ब्रह्मआ फिउजन खालामनानै भिडिअ हगारदों। जोंहा बेयाव जोंहा आपत्ति दङ बिथांनि सायाव, जिहेतु बेखौ जोङो अलरेडि जोंनि बियारताया जाय जोंनि महरगिरिफोरा बे मेथाइफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय आर्काइभ खालामनो थाखाय जों बे मेथाइखौ बानिबद्ध खालामदोंमोन, रेकर्डिं खालामनानै जोङो दिनैसिम केसेट महरै जों दोनदों आरो बिब्दिनो बे मेथाइया दिनैसिमबो बिथांमोननि नाजानायाव जाय खनगिरि बिथांमोना नाजानानै इउटिउबावबो हेगारदों आरो दासिम सोलिगासिनो दङ। जों खननायखौ खोनागासिनो दङ आरो बिथाङा दासिम थांनानै दङ एक्टिभ, दाबो मेथाइ खनगासिनो दङ बिथाङा गावनि नाजानायजोंनो बनायगासिनो दङ आरो जोंनि बर' समाजाव बिथांखौ माखासे मानसियानो फ्रायानो सिनायो आरो खोनागासिनो दङ। बिथांनि भिउआरखौबो जों नुगासिनो दङ इउटिउबाव अनेक बिथाङाबो भिउआर मोनदों। बिब्दि खेत्रआवहा आनाया ब्रह्मआ जोंनि बियारतानिसिम जेबो कनसेन्ट लायाब्लानो आरो खनगिरि लिरगिरि देंखोगिरि बिथांमोननिफ्राय कोनो कनसेन्ट लायाब्लानो बिथाङा बे भिडिअखौ दिहुननायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बिथांखौ जोङो थाबैनो बे मेथाइ इउटिउबाव हगारनायखौ बिथाङा बन्द खालामनांगौ। इउटिउबनिफ्राय बिथाङा डिलिट खालामनांगौ
नङाब्ला जोंनि बियारताया बिनि सायाव जोङो आयेनगत भावे जुदि बिथाङा जुदि बेनि खेत्रआव निमाहा लायाब्ला निमाहा बियाब्ला आरो बिथाङा जुदि जोंजों कनसार्न खालामाब्ला जोङो बेखौ जा जोंनि कपिराइटनि अथरिटि दङ बे हिसाबै जोङो आयेनगत भावे जोङो मुभ खालामनाय जागोन। दा बिथांखौ दिनैनिफ्राय लानानै 24 घन्टानि गेजेराव बिथाङा बिनि सोमोन्दै जोंजों कन्टेक्ट खालामनांगौ आरो बिथाङा बेखौ जुदि खालामाब्ला जों बिथांनि सायाव जों जा खालामनांगौ जों बियारताया आरोबाव जोंहा जि सेन्ट्रेल लेभेलाव दङ आं बर्तमान सेन्ट्रेल लेभेलनि भाइस प्रेसिडेन्ट दिनै जों बे मिडियायावहा जों जिरायजों जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि जोंहा कमिटि दङ जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रेसिडेन्ट रजनिकान्त बर' आरो जोंहा फक सिंगार प्रबिन बर' बिथाङा लोगोसे दङ जोङो थाबैनो बेनि सोमोन्दै जोङो सेन्ट्रेल लेभेलसिम जोङो लांगोन आरो लायगासिनो जों दङ आरो कन्टेक्ट खालामगासिनो दङ जाहाथे जोङो बे सिगाङावबो जोङो नुनो मोनदों बिथांनि जाफोर बड' फक संखौ जायफ्रा रुंसारि जालांबाय खनगिरिमोननिफ्राय पारमिसन लादों लायाखै जों बेखौ मिथिया जों बेखौ मिन्थियैखाय जों बुंनो थाङा नाथाय बिथांखौ खालामनाय नुदों माखासे मेथाइखौ फिउजन खालामदों आरो बिथाङा भिउवार्सफोर मोनदों आरो बिथाङा आजावजादोंबो बर' समाजजों नाथाय जोंनि बेबायदि बर'नि जाफोर मेथाइ बेखौ बिथाङा जुदि फिउजन खालामबाय थायोब्ला जोंनि बर'नि घरानाया निस्सय गुलाय गुजाय जागोन आरो जोंहा बे थांना थानाय नङा बेखायनो जोङो बिनि सायाव नोजोर होगासिनो दङ नाथाय जोङो दिनै बेखौ स्पष्ट जों नुनो मोनबाय जे जोंनि बे मेथाइखौ बिथाङा बेबायदि कालेक्ट खालामनानै फिउजन खालामनाया बे जोबोद गोरोन्थि आरो जोबोद दुखुनांथाव बेखायनो आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ गोराहैनो खावलायदों बे मेथाइखौ थाबैनो बिथाङा बे इउटिउबनिफ्राय बोखारनांगौ जों बियारताया फ्राय जोंनि मावथिफ्रानो एसे आर्थिक भावे जोंहा एसे दुर्बल बेखायनो जों एसेबां मिडियायावहाय जों फकासाव फैनो हाया आरो बिब्दिनो जोङो गावनि नाजानायजोंनो बे रैसुमै खबाम बे भलिउम 1, 2 बेखौ जों दिहुनदोंमोन 2001 मायथाइयाव आरो 2007 मायथाइयाव जोङो बैराथि अनलि फक बे बर' मेथाइखौ जों प्रिजार्भ आरो आर्काइभ खालामनो थाखाय जोङो मोननै बाव खालामदोंमोन बारलांफा आरो बैराथि जों बेखौ क'क्राझाराव बानिबद्ध खालामदोंमोन नैबे रैसुमै खबामखौ जोङो 2001 मायथाइयाव जोङो गुवाहाटीयाव खालामदोंमोन सूर्य हाजरिका कमप्लेक्स स्टुडिअ खालामदोंमोन जु र'ड गुवाहाटी दा गोदोआव जोंनि रेडिअ'हा जितु जोंहा खोब मोजां रेडिअ' जिहेतु जोंनो सार्भिस होयोमोन बेवहाय जोङो रेडिअ'हा टाइमफोर सेटिं खालामनाय आरो बेयाव जिफोर प्रग्राम खालामो बे प्रग्रामफोरखौ जोङो माबोरै सेटिं खालामनांगौ बिथांमोनजों टाइम टेबलनि खोथा आरो जोंनि बर' अनुस्थानखौ जिहेतु अनलि 30 मिनिट्सल' होयो बेनि उनाव 45 मिनिट्स जों लाना फैनायनि 1 आवार खालामनायनि जों बेबायदि बेबस्था खालामनो थाखाय जों मेम'रेन्डाम होबोदों आरो बिब्दिनो जोङो खनसे समावहा जोङो बिथांमोनजों नाजावजादों 30 मिनिटनिफ्राय जोङो 45 मिनिट्स 45 मिनिट्स जोङो सम प्रसार भारतीनि जों गुवाहाटी स्टेशनावहा जों मोननो हादोंमोन आरो बिदिनो जोंनि बे मेथाइफोरखौ पुरुना जिफोर सिंगार जोंनिफ्राय आनज्रायलांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोननि मेथाइफोरखौ जोङो बे रेडिअ'निफ्राय कालेक्ट खालामनानै आर्काइभ बा बिदि प्रिजार्भ खालामनायनि जों बेबस्था लाबोगासिनो दङ बे लेखायैनो जोङो बे बैराथि आरो बारलांफा बे केसेटखौ जोङो क'क्राझाराव जेब्ला बेखौ बानायदोंमोन होमब्ला जोंनो बै समनि दैदेनगिरि बर'नि जायफोर हाग्रामा महिलारि बिथांमोननि समाव थानाय समाव जोंनो आर्थिक एसे सहाय होनानै बेखौ जों बानायनाय जादोंमोन बेनि उनाव आरो जोङो माखासे जोङो हाबाफारि खालामगासिनो दङ जोंनि जिफोर बर'नि घरानाखौ लाखिनो थाखाय